खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय रायजो राजाफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो मोजाङै दङ बैसागु समखौ माबोरैहाय बारहोलांदों आंथ' गोबां मोजाङैनो बारहोलांबाय रायजो राजाफोर माने हिन्जाव खारनाय हौवा खारनाय बे खेथ्रआथ' सोलिबायनो दंगासिनो दं नाथाय बिमल बसुमतारी होननाय सासे हौवा दङ माने हाबा जाखानाय आरो बियो जाबाय बेहा सानै हिन्जाव दङ बेनि गेजेरावहाय बिनि नैथि हिन्जाव माने गदाय होनना बुङो गोबां सुबुंफ्रानो बे नैथि हिन्जाव बेनो जाबाय सान्थिमा बसुमतारी बियो गोमानानै दङ दा बेनिखायनो बिथांमोनहा जोंखौ भिडिअ खालामनो थिनहरनायलाय जों बे भिडिअखौ बानायनाय जादों जे बिथाङा थांनाय गोबां समनिफ्रायनो गोमानानै दङ आरो लोगोसे बिथांनि फिसाजो नायल' जाल' बिउटि होनना बुङो बे नामा बियो माने गाबगासिनो दं बिमाखौ नागिर खमावबो बे हिन्जावनि बैसोआ 30 बा 33 नि गेजेरसोआव होननानै खोन्थाहरदों बिथांनि हौवाया बिमल बसुमतारी बिथांनि जे सावगारिखौ आङो साइडआव होनानै होगोन आरो लोगोसे बेनो जाबाय सान्थिमा बसुमतारी बिथांनि गौराय हिन्जाव बा नैथि हिन्जाव होनना बुङो रायजो राजाफोर बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मा होनदों गामिनि मुङा जाहैबाय ब्रह्मापारा होनना बुंदों आरो लोगोसे मा होनो बिसमुरिनि होनना बुंदों बिसमुरिनि हालामनि एरिया गोग्लैयो स' पुलिस थानाखौ क'क्राझारानो गोग्लैबाय पस्ट अफिसा माने बिसमुरिखौ गोग्लैबाय गामिया जाबाय माने ब्रह्मापारा हाय आंनि मुङा प्रकाश फै गेजेरनि एडभार्टाइज खोनासंनि दिनैनि नोंथांमोना विन्ज' नेमखौ खोनाबायना विन्ज' एप्स जोंनि केप्टेन कुलआ दासान्दि विन्ज' एप्सआव थांनानै विन्ज'नि गेमफोर गेलेगासिनो दङ मानो होनबा बेवहाय 100+ गेम दङ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन विन्ज' गेमखौ बोरै गेलेयो विन्ज' टीम मानियाव थांबानो जाबाय लोगोसे नोंथांनि फेभरिट गेम लाइक आं दायो आंनि फेभरिट गेम लुड' एक्सप्रेस बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गेलेनानै देखायगोन आं स्टार्ट खालामबाय आरो लोगोसे बेयाव 3 सुबुं आरो जइन जाबावगोन गेम स्टार्ट जाखांनायनि उनाव आरो लोगोसे आं बेखौ देरहागोन दिनै आं देरहाबाय बे फैसाया आंनि वालेटआव थांबाय आं वालेटआव क्लिक खालामनानै बे रांखौ आङो आंनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामगोन उइथड्र खालामगोन रियेल केस आरो लोगोसे बे जाबायबो बे गोरलैना इजि आरो नोंथांमोनहाबो नोंथांमोननि फेभरिट गेम जेरै केरेम क्रिकेट पुल मायानो जाया जिखियानो जाया मानो नोंथांमोनहा बेयाव 100+ गेम मोननो हागोन आरो नोंथांमोनहाबो आं बायदि रियेल केस देरहानो हागोन स' नोंथांमोनहाबो जुदि आं बायदि देरहानो लुबैदोंब्ला इउटुबनि डिसक्रिपसनाव थां आरो लोगोसे डाउनलड खालामनानै गेले आरो लोगोसे रियेल केस देरहानो हागोन स' नोंथांमोनहा बे सावगारियाव नुनाय सुबुंखौ जुदि नुदोंब्ला खोन्थाहरनो हागोन स्क्रिनाव होनाय नाम्बार बेनो जाबाय हौवानि नाम्बार आरो लोगोसे बिथांमोननि न'खरावहाय जयैनो थायोमोन जे बे नङा कि सोरबा हिन्जाव गदाय बे हिन्जावखौ गिबि आलदा आलदा थानाय बेबायदि नङा बिथांमोनहा जयैनो थायोमोन नाथाय बिथांमोननि गेजेरावहाय मा जादों आं बेखौ सोंनायावहाय बिथांमोननि गेजेरावहाय माने एसेबो नांलायनाय खमलायनाय गैया जे बिथांमोनहा माने मानि थाखाय खारदों बेखौबो मिथिया बा मानि थाखाय गोमादों बेखौबो मिथिया दा बे खेथ्रआवहाय माने मोननै जादों खारदों हय नङाबा हय गोमादों दा बिथांमोननि बुंनाय मथेब्लाथ' खारथावनायनि सम्भावनायानो नङा मानो होनोबा नांलायनाय खमलायनाय गैयाबा बोरै खारगोन दा सिं खारदोंबा बेखौ मिथिया आरो बिथांनि हौवाया स' बिनिखायनो गोमादों नालाय स' मानसिखौ नागिरगासिनो दङ बे हिसाबै जोंनि बिएम सेटअप चेनेलाव कल खालामहरबाय जोंनि हेल्पलाइन नाम्बारावहाय बेखौ नोंथांमोननि स्क्रिनाव होनानै होगोन बे हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनानै बे मानसिया गावनि फट' आरो लोगोसे गावनि हिन्जावनि फट' बे गथ'नि फट'खौ हरनानै भिडिअ बानायनानै नागिरनो थाखाय खावलायहरनायलाय जों बे भिडिअखौ बानायना होनाय जादों रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि नुयोब्ला बे मानसिखौ नुदोंब्ला खोन्थाहरनो हागोन बा गोबां बायदिसिनानो माने जाथाय जागासिनो दं इसोरनाव आर'ज गाबज्रियो जे बेबायदि जाथाय जाथों जे गारिनि एक्सिडेन्ट जानाय माबा मोनसे जानाय लामा सामा एक्सिडेन्ट जानाय थै गोमालाबायनाय स' बेबायदि जाथाय जादों कि जों बेफोरबायदिसो जानानै थाबाय बायदों नामा बे मोनसे सन्देह स' बेनिखायनो बे बाथ्राखौ मोनथिनो थाखायनो नागिरनो थाखाय बे भिडिअखौ बानायनो होनाय जादों स' थेंक इउ स' माच रायजो राजाफोर नोंथांमोना अननानै बेखौ सापर्ट खालामना हो शेयार खालामना हो वाट्सएप फेसबुक स्टेटास स' थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय थेंक इउ स' गाइस बे ससमाखौ आं बेयावहाय बानायदों ग्लासखौ गोदान होदों आरो लोगोसे बेयावहाय 5 मिनिटनि गेजेरावनो नैबे बिथाङा बानायनानै होदों बे जाबाय एडिसि भिजन सेन्टार बे अपोजिट अफ अलंबार फास्ट फुड आरो लोगोसे स्टेट बेंक एटिएम दं खाथियावनो बेवहाय आरो गेवलां हटेलबो दं बे खाथियावहाय बे सेन्टारनि मुंखौ एडिसि भिजन सेंटर होना बुङो बेवहाय रिसेप्शनाव नैबे आनिया जीरा आंटी बैठता है यहाँ पे आप लोगों को रिसीव करेगा आप लोगों को थोड़ा मतलब अंदर में जो भी है उसको इंस्ट्रूमेंट दिखा देता हूँ यहाँ पे ग्लास बनाया
जाता है, पूरा अच्छा से 5 मिनट्स के अंदर बनाया जाता है। और यहाँ पे डॉक्टर है हमारे साहब, ये डॉक्टर यहाँ पे आपको दिखाएगा क्या प्रॉब्लम हुआ है क्या नहीं है। यहाँ पे सारा ग्लास है, ये सब ग्लास है, ये ग्लास से आपको दिखेगा क्या कौन सा माइनस का प्रॉब्लम है। यहाँ पे आपको दिखेगा आपका आंखों का पावर क्या है, क्या प्रॉब्लम है, वो सब देखेगा। उसके बाद आपका ग्लास क्लियर होगा। सो 5 मिनट्स में ये हुआ है। आप भी आना चाहते हैं तो मैं आपको कॉन्टेक्ट नंबर दे दूंगा, तो वहाँ पे कॉल करके आ जाएगा। ये खाजलगांव सेंटर में है, डिस्ट्रिक्ट सिरांग में है। खाजलगांव के यहाँ पे फास्ट फूड ओलंबार फास्ट फूड भी अपोजिट और नियर ऑफ SBI ATM गेवलांग होटल।